आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि 17 इनस्टलमेन्टनि रां हाबनायनि फाइनाल अफिसियेल आपडेटआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बे PM किसाननि 17 इनस्टलमेन्ट 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि डेटखौ जोङो नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। लोगोसे नोंथाङा PM किसाननि रांखौ मोननो थाखाय नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगौ, जोङो बेखौबो नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय, दाख्लैबावै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बे PM किसाननि 17थि नम्बर बे PM किसाननि इनस्टलमेन्टनि फाइलाव दाख्लैबावै साइन खालामबाय। बेनि साइन खालामनाय लोगो लोगोनो नैबे PM किसाननि मोनसे ससियेल मिडिया एक्स बे हेन्डेलाव मोनसे टुइट खालामनानै होबाय। बियो फेक नङा। बे नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों प्रधान मन्त्रि किसान सन्मान निधि यजना। जोङो बे पस्टनि गेजेराव नुनो मोनगोन नोंथाङा बे PM किसाननि 17थि नम्बरनि फैसाखौ माबे डेट खालि मोनगोन। गोबां खेथियकफोरा गोनो गोथो जाबाय दंमोन। नोंथांमोना मानखौथ' मिथिदों, नाथाय डेटखौ मिथियाखै। नाथाय बेनि फाइनाल डेट, PM किसाननि फाइनाल डेट, रां हाबनायनि डेटआ ओंखारनानै फैबाय। जोङो दानिया बेखौ नायदिनि। नोंथाङा बे ससियेल मिडिया एक्सआव नोंथाङा फैनानै PM किसान, नोंथाङा नैबे पस्टआव नोंथाङा नायजागोन। नोंथाङा सार्च खालामबाबो मोनगोन। नैबेयाव लिरनानै होखादों। नोंथाङा नैबेयाव पस्टखौ फरायबानो जाबाय। नैबेयाव हिन्दी लिरना होदों, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा PM किसान सम्मान निधि योजना की 17 किस्त का हस्तांतरण 18 जून 2024 को उत्तर प्रदेश की वाराणसी जिले से किया जाएगा। नैबेयाव 18 जुनाव नैबे उत्तर प्रदेशनि वाराणसीनिफ्राय बिथां प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिया PM किसाननि 17थि नम्बरनि फैसा 2000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हरनाय जागोन होननानै बुंदों। नैबेयाव आरो लिरनानै होबावदों, मेन बाथ्रा नैबेयाव गोबां प्रब्लेम जागोन, गोबां खेथियकफोरा रां मोननाय नङा। नैबे DBTनि बाथ्राखौ आरो बेयाव लिरना होबावदों। DBTआनो जाहैबाय बेंक एकाउन्टजों नोंथांनि आधारजों लिंक जानांगोन। नैबेयाव DBTनि थ्रुयैसो नोंथांनि बे PM किसाननि रांखौ हरनायनि बेयाव बाथ्रा बुंदों। बे DBTआनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांनि बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक जानांगोन आरो नैबे DBT होननाय सिस्टेमा एक्टिभ थानांगोन। एक्टिभ थायाबा नोंथाङा रांखौ मोननाय नङा। आङो बेनि प्रसेसखौबो देखायगोन। बेबायदि DBTआ बोरै एक्टिभ खिथिनांगौ। नैबे DBTनि थाखायनो गोबां खेथियकफोरा दासिमबो PM किसाननि रांखौ मोननो हायाखै आरो नोंथाङा EKYC खौबो थाबैनो बानायबानो जाबाय। नोंथाङा PM किसाननि पर्टेलाव थांनानै EKYCआ जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ चेक बानायनानै नायजागोन। मेन प्रब्लेमा नैबे DBT आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय होननानै गोबां खेथियकआ दोनो, नाथाय नैबे DBTआ एक्टिभ खिथिनांगोन, अब्लासो नोंथाङा रांखौ मोनगोन। नोंथाङा दानिया मिथिबाय PM किसाननि फाइनाल रां हाबनाया नैबे 18 जुन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों, नैबेयाव मोनसे पस्ट होखादों। बेयाव नोंथाङा नायना लाबानो जाबाय। 18 जुनाव PM किसाननि राङा हाबसिगोन। नोंथांमोना नुनो मोनबाय गोबां खेथियकफोरा नेगासिनो दंमोन। दा नैबे 18 जुन खालि बे PM किसाननि 2000 रां हाबनाया रोखा जानानै फैबाय। दानिया जोङो नोंथांनि बे PM किसाननि राङा हाबनो थाखाय माबायदि स्टेटासा देखायनांगोन, जाय बिथांमोना बे EKYC होबाय, DBT होबाय, नोंथांमोना माबायदि देखायनांगोन, जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि। DBTआ जाहैबाय नोंथाङा गावबागावनि आधारनि नोंथाङा पेजाव हाबनानै नायनांगोन। आङो बिनि गोबां भिडिअ बानायखांबाय। नोंथाङा नैबेयाव नायनांगोन, कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान, बेबायदि खिथिनांगोन। आरो नैबेयाव बेंक सेडिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन। नोंथांनि नैबेयाव बेंकनि नामा थागोन। नोंथाङा बेबायदि एक्टिभ खिथिबासो नोंथाङा बे DBTनिफ्राय नोंथाङा रांखौ मोननो हागोन, PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे आं बेयाव मोनसे बाथ्राया थालांबावबाय, PM किसाननि नोंथांनि रांखौ नोंथाङा मोननो थाखाय नोंथांनि लेन्ड शेडिं आरो नैबे आधार बेंक एकाउन्ट लिंकआ बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन। लोगोसे EKYCआ डान खिथिनांगोन, अब्लासो नोंथाङा मोननो हागोन।
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।